बे जाहैबाय माबा बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि सालबारि जिल्ला गेट टुगेदार बेखौ जों बोसोरफ्रोमबो खालामो देग्लायबो खालामनाय जाहैबाय खिन्थु बे थांनाय बोसोरफ्राव बे कभिड-19 नि थाखाय एसे जों दा बेफोरबायदि गोरजियास मोनसे माबा खालामनो हायाखैमोन आरो देग्लाय खिन्थु एसे खमिनायनि कारनाव जों देग्लाय खालामफिनबाय जायखिजाया दिनैनि बेवहाय जोङो माखासे ओनसोलनि इन्टेलेक्सुयेलफोरखौ जों माननि आलासि हिसाबै लेंहरदों साहित्य सभानि लेंहरदों एबसुनि लेंहरदों इउपिपिएलनि लेंहरदों बिपिएफनिबो लेंहरदों गासैखौबो आरो जोंनो जिहेतु हारिमु हिसाबै जोंनो बयखौबो नांगोन बेनिफ्राय सानैसो गोजाम आर्टिस्ट बिथांमोनखौ जों दिनै मान बावनाय जाहैदों बिथांमोना बहुद अबदान गोनां मानसि दिनै राखेब बर' बेनिफ्राय सनेस्वर बर' हरिय ब्रह्म किरन बसुमतारी प्रताप बर' बे बिथांमोनखौ जों दिनै मान बावदों आरो दा जिहेतु मा होनो बोसोर गोजामखौ जों दिनै बिदाय हैगोन जाहैबाय नालाय ओमफ्राय बोसोर गोदानाथ' फैनोसै 2 घन्टानिसो सम दंबावो आरो फैनो दा बे माबायाव 12टासो टाइमाव हरनि जों आलारि बाथि सावगोन आलारि बाथि सावनानै जों गोदान बोसोरखौ बरायगोन आरो बे लास्ट प्रग्राम जोंनि दिनैनि आरो दा आलासिफोरखौ जोङो प्रग्राम जाबाय दं बेनिफ्राय जानाय लोंनाय बिथांमोनखौ जोङो जाहोनांगोन लोंहोनांगोन बिदि आरो